खुलुमबाय दिनै 3 एप्रिल 2024 बुधबार मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय जागिरदनि निलि ओनसोलाव बिमा आरो फिसाज्ला सानैखौ साखाथिनि सासे सुबुङा गोबौ चार्जजों गाग्लोबनानै बुथारनो नाजादोंमोन आरो बे जाथायाव फिसाज्लाया थैदों नाथाय बिमाया थैथारासै। बुथारजानाय फिसाज्लाया 3 बोसोर बैसोनि आरो जोखोम जानाय बिमानि मुङा जाबाय मणि पाहारिया। जाथाया जानायनि समाव मणि पाहारनि फिसाया नखराव गैयामोन। बे समावनो खाबु लानानै बाबु पाहिरा मुंनि सासे दुथां सुबुङा बे जाथायखौ खालामनानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। नाथाय बे जाथायखौ बाबु पाहारिया मानि थाखाय सोरनि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो दङ आरो जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो दुंहाव थासारि सोमजिदों। बेंगलुरुआव सासे सुबुङा गावनि गोसोथोनाय आइजोआ जब मावनायखौ मोजां मोनैनि जाहोनाव गोबौ चार्जजों गाग्लोबनानै गावनि गोसोथोनाय आइजोखौ बुथारदों। बुथारजानाय गोसोथोनाय आइजोनि मुङा जाबाय फारिदा खातुन, 42 बोसोर बैसोनि। फारिदाया कलकातानि थागिबि आरो फारिदाया बिउटि पार्लाराव खामानि मावोमोन आरो जाथायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय गिरीश, 32 बोसोर बैसोनि। गिरीशआ गावनि गोसोथोनाय आइजो फरिदाखौ बेबायदि खामानिखौ दामाव, बेबायदि साख्रिखौ दामाव होननानै हेंथा होदोंमोन। नाथाय हेंथा होनायाव फरिदा खातुना मानियाखैमोन। बेहायनो बे जाथाया जादों। जरहाटआव एग्रिकालचारनि सासे एकाउन्ट्स अफिसारआ गावनि सासे खामानि मावफाग्रानिफ्राय बिलखौ सेंसन खालामनायनि मुङाव 6,000 रांखौ जाख्ल'नायनि जाहोनाव एन्टि करप्शन बिफानजों रेड हेन्डेड एबा उदाङै हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय रानी बरा। सनितपुर जिल्ला एडिसि डिपार्टमेन्टनिफ्राय गारि खावनाय सासे सिखावआ पुलिसजों जोबथायाव हमजाबाय आरो गारि खावजानाय गारिखौ नागालेन्डनि सिङाव थानाय डिमापुरनिफ्राय हमनो हादों। हमजानाय सिखावनि मुङा जाबाय साइदुल इस्लाम। जेसेबां समसिम प्रमद बर'आ थागोन जोंनि बिटिसिआ थाखा फैसानि आंखाल जाबाय थागोन। दा बेनिखायनो प्रमद बर'खौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बिक्रम दैमारिया बुंदों। आसामनि जेसेबां मिनिस्टारफोरखौ दिनै बे बिटिसिआव नुदों, जायफोर एमएलएफ्रा बिटिसिआव फैदों, जायफोर मिनिस्टारफ्रा बिटिसिआव फैदों, बिथांमोनानो बिटिसिखौ धंख खालामनायनि जाहोना बिथांमोनानो। बिटिसिखौ धंख खालामग्राफ्रा बिथांमोनानो। अब्ला दिनै बिथांमोना जोंनियाव फैनानै मा डायलग मारि फैदों, नङा होमबा? बिनिखायनो जायफोर मिनिस्टारफोरा दिनै जोंनि बर' गामि गामि, जोंनि हारसा गामि गामि, बिटिसि गामि गामि हाबदों, बिथांमोनानो जोंनिफ्राय लुथिना लांग्रा मिनिस्टारफोरा बिथांमोनानो। बिनिखायनो बिथांमोनखौ फैनायनिफ्राय बन्द खालामनोबा प्रमद बर'खौ पावारनिफ्राय बोख्लायनांगोन। सार बिथांखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौआ जरुरि जानानै फैबाय। रायजोआ दिनै बयबो मिथिगौ मानो थाखाय प्रमद बर' बिथांखौ दिनै पावारनिफ्राय बोख्लायनांगौ जानानै फैदों। बिनि गोबां जाहोन दं। दिनै प्रमद बर' बिथांनि सासननि समावनो बिटिसिनि गासैबो जोंनि सिस्टेम ब्रेकडाउन जाबाय, बायफ्लेलांबाय। नोंथांमोना दिनै बयबो मिथिबाय, कागजे कलमे बयबो मिथिजोब्बाय। दिनै प्रमद बर' बिथांनि थाखायनो बाहेरनिफ्राय फैनानै फैसा लाना थांबाय। प्रमद बर' बिथांनि थाखायनो जोंनि बे कलेज स्कुलफ्रा सरकारि जानांगौब्लाबो दिनै सरकारि खालामा होननानै बुंबाय। दिनै कौटि कौटि फैसाखौ बिटिसिनिफ्राय प्रमद बर' बिथांखौ मोनसे दालां बायदि बानायनानै जिहेतु लानानै थांजोब्बाय। बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ बे पावारनिफ्राय बोख्लायनांगौ होननानै रायजो राजाया दिनै डिसिसन लाबाय, नङा नङा? औ, प्रमद बर' बिथांनि गेजेरजोंनो जुदि जोंनि बिटिसिआ धंख जाबायब्ला प्रमद बर' बिथांखौ बे गोहोनिफ्राय बोख्लायनांगौआ जरुरि नंगौना नङा? औ, बिनिखायनो दिनै रायजोआ प्रमद बर' बिथाङा गाज्रि दामोन, नोंथांनि समाबो मोजां फैगोन सानसे समाव। नाथाय नोंथांखौ जोङो बे पावारनिफ्राय बोख्लायनांगौआ जरुरि जानानै फैबाय। मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा जेसेबां थागोन बै आसामनि मिनिस्टारफ्रा फैनानै जोंनि गासैखौबो लुथिनानै लाना थांजोबगोन। जायफोर जेसेबां मिनिस्टारफोर फैदों, जेसेबां एमएलएफोर फैदों, गासैबो लुथि लुथि लांगासिनो दं। नै दिनै नैबे पिएचसिनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंनि स्किम 300टानिबो बारा बाहेराव हरलायबाय। आयं मिथिबाय, बे स्किमखौ
बाहेरनि मानसिया लांजोब्बाय मिथिबाय बे स्किमखौ दिनै आंनियाव फैलायबाय नै होमबा बे स्किमखौ बोरै लांनो हादों प्रमद बर' सार थानायखौ लानो हादों बिनि गेजेरजोंनो फैदों प्रमद बर'खौ जोङो दालां होननानै साननानै लाबाय बे दालांखौ जोङो सेफायनांसिगोन मिथिबाय बेनो बिनि गेजेरजोंनो जुदि आसामनिया दिल्लीनिया मुम्बाइनिया नगावनिया जुदि फैदोंब्ला बे दालांखौ जों सेफायनाङा सेफायनांगौ जों मोजां दालां बानायनांगोन बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ बे सरकारनिफ्राय बिदाय होनांगौ रायजोआ डिसिसन लाबाय जेन बिटिसिआ सान्ति जाथों जोंनि मानसिया मावनानै मोनजाथों जोंनि बे बिटिसिआव जोंनि बिटिसिनिनो जेसेबां हारि माहारिफोर दङ गासैबो मावना मोनजाथों नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि